थाइगिर दन्दन खासिबारिनि हिन्जावाबो एनडेपि सारेन्डारनि दोनखारलांबाय आय' एनडेपि सारेन्डारनि हिन्जावालाय खासिबारिनि हिन्जावाबो आय' मालाय फिसा सानै गोनांजों दोनखारलांबाय थाइगिर दन्दननि एनडेपि सारेन्डारनि हिन्जावालाय खासिबारिनि हिन्जावालाय दा लोगोफोर आङो दाख्लै बावैसो नैबे खाथिनाथ नार्जारी ब्रादारनि मोनसे भिडिअ होदोंमोन मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्रा बिनि गासैबो गथै डकुमेन्ट्सआ गोमाजोबदों आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड दा बेना मबाइल गंसेबो गैला ओमफ्राय सिम दिहुननो थाखायहाय बेबायदिनो आधार कार्ड पेन कार्डनि प्रयोजन जायो दा सिमखौबो दिहुननानै लाफिननो हायाखै ओमफ्राय दा बेनिखायनो सोरबाफोर मोनोब्ला हरबानो जाबाय आङो कन्टेक्ट नाम्बार होना होखादों जि जायगायाव गोमाबोदों बे ओनसोलनि मानसिफ्रा अबावबाफोर नुयोब्ला आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना खाथिनाथ नार्जारी ब्रादारा रायजो राजानिसिम माबा मोनसे रिकुवेस्ट खालामनो आंखौहाय भिडिअ खालामो होनायलाय आं दा भिडिअ खालामनाय जाबाय आङोथ' दाख्लैयो काजलगावनि कन्ट्रेक्टरनाव थांदोंमोन ओमफ्राय दाद्रि होनानैसो थिनहरदों कन्ट्रेक्टरा फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टरनाव थांदोंमोन आं नै बिदिखौ बायनो होननानै आच्छा माबायदि नैबे मेन्डलिंखौ औ गोदान बायोब्ला 6000सो थांगोन आरो ओमफ्राय दा सोरबाफोर कन्ट्रेक्टरफोरनिफ्राय आं लुगैदों दा बावैनो आंना मेन्डलिना गावजोब्बाय बायस'जोब्बाय दा आथासो बोथेना होदों पाब्लिकआबो बायनानै हरनो हागोन माहाजोन पाब्लिकआ खिन्थु गावबा गावनिखौल' नायो दानि जुगाव पाब्लिकआ खाना खुजाखौ मिथिला जेरावखि उखैना गांनानै थादोला थैदोला होननानै सानो आरोखि दा ओंखायनो आङो सोरबाफोर कन्ट्रेक्टरफ्रा अननानै बा पाब्लिकफ्रा अननानै आंनो दामग्रा गंसे जेन दा बावैनो हरो आंना सुरानो जाला सोरबाफोर जुदि नैबे खाना मानसिनो दुखुथिया दा गंसे मन्डलिं बायना हरोब्ला आं कन्टेक्ट नाम्बारखौ होना होदों जगाजग खालामनानैहाय बायना हरनो हागोन आङो जायनो बे खाथिनाथ नार्जारीनि थाखाय मेन्डलिं बायना हरो आं बेखौनो माने ससियेल मिडियायावहाय खोन्थाना होगोन सोर बायना होदों दा बयबो मिथिगोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे बायना हरनो गोसोब्ला नै आं कन्टेक्ट नाम्बार होगासिनो दङ बेयाव कल खालामनानैहाय जगाजग खालामनानै बायना हरनो हागोन ओमफ्राय नै बिनि दामग्राया अबस्था गैला आरोना नै फुरा होथेजोब्बाय नै बायजोब्बाय दा फुरा सेलेटेप आथा होजोबदों आरोना नै गावजोब्बाय आरो दा अबस्था गैला आरो बियो बेजोंनो सारा बेबायदिनो जायगायावहाय गिदिंनानैहाय मेन्डलिं दामनानै भिखारि बिबायनानै जानो गोनां दा बेनिखायनो अनसायनानै सोरबाफोर हरोब्ला मन्डलिं गंसे दा बहुद गोजोननाय मोनगौ नोंथाङा बेबायदिनो बोरबो मोनगोन बेयो निस्सय दा बेनिखायनो आङो खावलायनाय थाबाय आरोखि दा डकुमेन्ट्सखौबो मोनाखै दा डकुमेन्ट्सखौबो आङो सोरबाफोर मोनोब्ला कन्टेक्ट खालामनानै कल खालामहरनो हागोन आरोखि लरेन इस्लारिनाव खावलायहरबावदों खेबसेबाव मानगोनां एमएलए लरेन इस्लारि क'क्राझार हुलथु थिनालिनि लावरिपारानि मानगोनां एमएलए आंना दामग्राया बायस'जोबनानै आंना गेटेज होलायनाय जाबाय दा बेनिखायनो लरेन इस्लारि मानाव गेदेर एमएलए सारा अननानै गंसे सोरखौबा एमएलएफोरखौ नोंनि लोगोफोरखौ बायना हरनो थिन आं बेखौनो गुरै खावलायहरबाय दंफां गायनो गोसो जादोंमोन आरोना मानो होनना बुङोब्ला हायावहाय बेफोरबायदि दामि दंफांफोरखौ गायनानै दोनोब्ला हाफ्राबो फुरा दामि जायो नैबे लाल चन्दन आरो नैबे बिफाङा बे बगा चन्दन हो कोनटा এটা বগা চন্দন ওইও দামি আছিল না আৰু এইটো কয় বছৰ পিছত 12 বছর এটা 18 বছর 12 বছৰতে বেচাবাৰ পাব এইটো না এটা 18 কি সিস্টেম অলপ জনিয়া দে লাল চন্দনটা ইলা যে আপনি জেনেকা বেচা পায় না দানিটোৰো দাম আছে কি সিস্টেমত বেচা এইটো ডাঙৰ কেজি 50000 টাকা 40000 টাকা কেজি বেচা কেজি সিস্টেম নাই
কয় বছৰত বেচাবাৰ পাব এইটো 12 থেকে 14 বছর বিশত হবো এটা ডালত কিমান 200 টাকা আইব 200 টাকা ডাল এনে ডাঙৰ হইলে তো 40-50 লাখ এটা दा लोगोफोर नैबे लाल चन्दना माबायदि दाम मिथिखाबाय दा बयबो गायखाबाय मानो होनना बुङोब्ला हाफ्राखौ बिगानै बिगासे थाब्लाबो बे दंफांफ्राखौहाय 20-30 दालसो गायना दोनब्लानो हायाबो दामि जाबाय नङा होमबा लोगोफोर मानो होनब्ला नैबे बिफांखौ लानानैनो नोंनि हाया दामि जागोन आरो बिगासे आधा बिगाब्लाबो नोङो बेखौ 20 दालसो गायनो हायोब्लानो ओमफ्राय बियो 10-12 बोसोरनि गेजेरावनो फाननो मोनगोन होनदों ओमफ्राय 15 बोसोर बा 20 बोसोरखौनो एबा हमनानै लादो नोंनि हायाव जुदि बे लाल चन्दनखौहाय गायनानै लायोब्ला बहुद दामसै आरोखि नोंनि हाया दा फांसे बिफाङावनो 2.5 लाख बेफोरबायदि 2 लाख जागोन आरोखि होमब्ला नोङो 20टा दंफां गायनानै दोननो हायोब्ला बेसेबां थाखा खामायगोन दा बेबायदि आरोखि बिगासे हायावनो नोङो 1.5 लाख खुरिब्लाबो 20टाब्ला 30 लाख थाखा फैगोन आरोखि दा बेनो आरोखि जोंना गैयिफोरना अंख'आ नङा होमबा आरो इटु কি গাছ इटु রামবুটান হে রামবুটান লিচু লেচু আচ্ছা রামবুটান इटु কয় বছৰৰ পৰা ফল দিয়ে ইটু এটা মিনিমাম 5 বছর লাগে কিন্তু এটো আইব 3 বছৰত আহিব এটো মানে 2 বছৰ মোৰ বয়স হৈছে অ আর ধৰক কোন জায়গাৰ হয় ইটু থাইল্যান্ড ইন্দোনেছিয়ান আচ্ছা থাইল্যান্ড ইন্দোনেছিয়া কেৰেলা ফলটো খাবার ভাল না বিরাট মজা আচ্ছা বিরাট মজা 1500-2000 টাকা কেজি ওয়া কেজি সিস্টেম হে ফলটো কিমান ডাঙৰ হয় এটা হয় কদম গাছের গোটা নিচিনা ও আচ্ছা গथा गथा ना नैबे लिसुसो आरोखि थाइलेण्डनि नैबे लोगोफोर दा बेफोरखौबो फांब्रैसो गायना दोनजायो आरोना बेफोरबायदि नै मोजां मोजां फुलिफोर दङ नै नालेंखर बेबायदि आरोखि ओमफ्राय ओरै अरफना लानो नागिरदों ना साननाय ना फुलि लानसा आच्छा चन्दन गाछ आच्छा ओरै दङ नै सुदम लानु पर्छ ना दा नै बेखौहाय लागोन आरो इयो लाल चन्दन ओमफ्राय बेजों लोगोसे बेफोरथ' फुल जाहैबाय बेफोरबायदि জার্মানি আন্তর্জাতিক हा কালা আম ओइ खाला ব্ল্যাকস্টোন ब्लेकस्टोन इटु कटफोरा निसै इटु জার্মানি होच জার্মাनिफोरा 15-20 হাজার টাকা কেজি আছে वा 1 কেজি জার্মাनि आम थौस माने नै थाइजौ गोसोम नोंथांमोना नुफेरबायना लोगोफोर नै ओरैबायदि गोसोम आरोना बियो फिथाइयाबो गोसोम 15-20 हाजार केजिनो बेखौबो लांनानै गायहैनो हागोन आरोखि बिफांखौ फांनैसो दा बेबायदि आरोखि नै बहुत दामेर दामेर ना এটা সব 100 এর উপর দাম दा नै बेबायदि बिफांफोरखौ मोनो आरो दा गोबाङानो लागासिनो दं आरोना ओमफ्राय गोबाङानो लानानै थांबाय बिफांफोरखौ ओमफ्राय बेजों लोगोसे ओइ नै गारिफ्रावबो बहुत गोबां गोबां लानानै दोनबाय आरोना नै बिफां फुलिफ्रा दा बेबायदि आरो गायनानै दोननो हायोब्ला मोजां धैर्य खालामनायनि फिथाइया गोदै बेफोरबायदि गायदो हाफोरखौहाय खालि दोननानै लाब गैया आरो सानसे समावथ' बिनि फिथाइखौ मोनजागोन नालाय दा बेबायदि आरो बहुत मानसिफोर बायो